खुलुमबाय बयनिसिमबो आंनि डिबि प्रडाक्शन चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो खनसेबाव बरायफिनबावबाय। दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो। दायो आं नेगासिनो आंखौ पिकआप खालामफैगासिनो दङ। सोर फैगोन दसे उनावनो नुसिगोन नोंथांमोना। थाबायजेनबाय आं नै थांगासिनो आंनि लांगोनानिफ्राय। नैबे लामायाव नेगासिनो आं। नै नेगासिनो आं दाबो सफैया। Buria, finally सफैबाय नै guys. दाना आदाखौबो लोगो मोनबाय नै। सफैबायानो। हेलौ। आदाखौ लोगो मोनबाय सासे गाखोहांबाय। सासे गाखोहांबायानोसै दंबावो आद। औ। लोगो मोनगासिनो आरो। नै बिथांमोना ब्लगिं खालामदों। नायलांबाय था। दा नै बहुत एक्साइटेड मोजां नायलांबाय थादो। थांगासिनो नै जोंना पर्बतझरानि लामाया एसे जाहांबाय। 1 ना 2 मोन? माया? सिमा? 1 आवबो 2 दंखायो। गाखोबाय। नै गसाइगावआवहाय थाव सोदों। दा थाव सोनाय लोगोसे एसे रेस्ट लादों। नै जोंनि पर्बतझरानि आर्टिस्टफोर दङ। नै जोंना खालदु दा। नुबायना दा दोनथ'नोसै। मोनथारसिगोन नै सफैबायानो।
फाइनालि मोनफैबाय नै न'खौ। गारियानो स्टार्ट जाफिनबाय जोंना। हाबफिनबाय गाइस फाइनालि थांफिनसै गथ'खौ। बे समाव जोङो बरबगेरासिम सफैफिनबायमोन। सानै सारखौ मेंबाय जोबोदनो जाना फैबाय मेंबाय। बे जायगानिफ्राय थांदोंमोन बे जायगायाव जोबफैबाय। बाय बाय। थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।